दिनै जोङो नंगौ नोंथांमोना मिथिगौ जि 2020 सननि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर सुक्ति मथे जि सानजाहा सिमा बारायनाय दङमोन आरो बे सिमा बारायनाया दिनै जाफुंनायनि गेजेरजों फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव नैबे गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' फिसाफोरा जि 60टा गामि हाबदोंमोन बिथांमोना एबार बिसायख'थियाव भट होनो मोनगोन आरो बिनिनो गहपुर जिल्लानि गासै 17,000 बेयावहाय आं मोनदों प्राय 90% फिसा फिसा जि सुबा आरो मथा-मथि 18टासो बुथ सेन्टार बेबायदि गासै 16-17,000 भट जोंनि धनस्रि समस्तियाव हाबबाय आरो बेयावहाय जोङो मानावगिरि प्रमद बर' बिथांनि बिथोन मथे जोङो दिनै गहपुर जिल्ला इउपिपिएल हान्जा दानानै होबाय आरो बे इउपिपिएल हान्जानि सिङाव थानाय गासै गामिफोराव बुथ कमिटि दानाया जाबाय थादों बिथांमोननि दैदेननायजों लोगोसे जोङो धनस्रि समस्तिनिफ्राय जोङो टिएलसिसि रुजुगोरा मोसाहारि आं धनस्रि ब्लकनि आफादगिरि रतेन्द्र दैमारि आरो गासै चेयारमेन आरो जोंनि ब्लकनि ब्लक कमिटिनि दैदेनगिरि जोङो दंफैयो आरो दिनै नैबे समावहाय आङो नर्थ जामुगुरिनि 126 बुथ सेन्टारनि गासै बिनि सिङावहाय 7टा गामिफोर दङ 2 नं जामुगुरि 3 नं जामुगुरि कमतापुर राजगड़ माइनावपुर बेबायदि 7टा सुबासो दङ आरो बेयाव जोङो बुथ कमिटि दानो दिनै जोङो मिटिं मोनसे लादोंमोन गहपुर जिल्ला इउपिपिएल हान्जा निजोम आदा बिथां बिबेकानन्द बिथां इउथनि आरो अमेननि दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों रायजो राजाफोरा जोबोद खुसि जिहेतु बिथांमोना बड'फानि सोमावसारनाय एनडिएफबिनि हाथियार दैनाय सोमावसारनाय गासै बर' माहारिनि जि बुहुमाव बर' माहारिखौ गायसनफिननाय जि जोङो जुजिनाय बर'फोरनि जुजिनायाव बिथांमोना जेब्लायबो दङमोन नाथाय दुखुनांथाव भाबै जोङो दिनै मेगननि मोदै गयो बै समावहाय बिथांमोना जि 1993आव बिएसि जादोंमोन बेयावबो बिथांमोना हाबाखैमोन 2003 मायथाइयाव जि बिटिसि सुक्ति जादोंमोन बेयावबो हाबाखैमोन नाथाय थामथि खोलोब जि सोमावसारनाय प्रमद बर' दैदेननायनि जि सोमावसारनाय बेयावहाय जों सानजानि बर'फोरखौ जोङो दख्लासेबाबो जों सोगोन जि जुजिनाय आरो बेयावहाय बे हिसाबै दिनै बे सानजानि सिमा बारायनाय जि 60टा समस्ति जानांगौ बिटिआर सुक्तियाव लिरनाय दङ बे 60टा समस्तिया जायाखैब्लाबो एबार जि सानजानि बर'फोर गासै 60टा गामिया भट होनो मोननाय बे दफाया दिनै जाफुंबाय आरो बे हिसाबै गहपुरनि बर' फिसाफोर बिश्वनाथनि सनितपुरनि बिथांमोना भट मोननो मोनसिगोन आरो दिनै जोंनि धनस्रि समस्तियावहाय जोङो गहपुर जिल्लानिफ्राय 17,000सो भट जोंनो भट होनो मोनगोन बिनि थाखाय जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गुदुङै बरायदों गोजोननाय मोनदों खुसिजों बरायदों आरो बिथांमोनाबो जोंनि बिटिआर ओनसोला दिनै जेरैबायदि स्पिडै जौगालांदों बिएसि बिटिसि बिटिआर जानायनि उनाव जों सोलोंथाइ बिथिं राव थुनलाइ हारिमु बिथिं जेरैबायदि स्पिडै जौगालांदों साख्रि बाख्रि मुवारि जौगानाय लामा दालां स्पर्ट्स कालचार जेरैबायदि जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिखिनि मिशन आरो भिजनफोर लानानै खामानि मावबाय थादों बेयाव बिथांमोना अंखिदार जानो हासिगोन आरो जोङो फैबाय थानाय समावहाय नैबे बिटिआर रिजन जि बिटिआर ओनसोल बिटिआर रायजो बा काउन्सिल बेयो मोनसे आसाम बा गुटाय भारतआवनो मोनसे शक्तिशाली काउन्सिल जानो थांगासिनो दङ बे ओनसोलाव जोङो फैबाय थानाय समावहाय 2 एमपि मोनगोन जोङो 15 जन एमएलए जों मोनगोन 60टा जों काउन्सिल एमसिएलएस मोनगोन आरो बेयावहाय जोङो डाइरेक्ट फान्डिं जानो थांगासिनो दङ अब्ला जोङो बर' फिसाफोरनि जि गांनाय उखैनाय आरो बर' फिसाफोरजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि हारि जनगोष्ठी बिथांमोनाबो जे राजनैतिक अधिकार मोनगोन बेजों जोङो गोबां गोख्रोङै जोङो जौगालांनो हागोन गहपुरनि रायजोफ्रा माबायदि गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ माबायदि अनसायदों जोंखौथ' बिथांमोना जोबोद गाजा गोमजायै आर'नाइ गानहोनानै आरो मोजाङै बायदि रोखोमनि ना बेदर जाहोनानै बिथांमोना बरायदों आरो दिनै बिथांमोना गोबाङानो बुंदों ओरैबायदि बुंदों बिथांमोना माखासे गामिफोरा जोंनियाव हाबाबाबो जागोन जों गामि हिसाबैनो जोङो डिसिसन लागोन जोङो गामि हिसाबैनो कमप्लिट 50 न'खर दंबा 50 न'खर 100 न'खर दंबा 100 न'खर डिसिसन लानानै जों इउपिपिएलनो प्रमद बर' बिथांनो भट होगोन जोङो बिटिआरआव हाबनायनि रंजानायजों लोगोसे आरो जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि जि जुजिनाय नैबे सुक्ति आरो बे दफानि गेजेरजों हाबनाय बेखौ गोसो गुदुङै बरायनानै भट होगोन एबार बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों नोंथांमोननि बेरेखा दोलो बिटिआर दोलो बिनिनो एमसिएलए नोंथांनि धनस्रि समस्तिनि सासे बिथांमोनाबो फोसावदिं मेल खालामफैनानै
नैबे जायगानिफ्राय आंनि संग्रामखौ जागायदों आरो बेनि दुखु सुखुखौ आं मिथिनानै बिथाङा दासिम फोसावदों होननानै बिथाङा बुंदों आरो जोंबो काउन्टार होदों जों नुदों नाथाय जोङो बिथांखौ जोङो रेसपेक्ट होनो बिथाङा जुजिदों बे खोथाया नंगौ नाथाय बिथाङा दिनै राइट पार्सनबाबो रं पार्टियाव बिथाङा दिनै दंहैयो नंगौ जों फैलावखौ मोनथियो बिथांनि जि आजै आजौ मोनसे समाव कार्बि आंलंआव दङमोन बिनि उनाव गहपुरनि बे ओनसोलाव बिथाङा दङमोन बिनि उनाव उन्दै समावनो बिथाङा बिश्वनाथाव थांदों बेफोर बाथ्राखौ मोनथियो आफादाव थांदोंमोन बिथाङा मोनसे समावहाय इस्टार्न जननि सिअ'बो जादोंमोन जों बेखौ गासैखौबो जों मोनथियो जों संग्रामावहाय बिथांमोनखौ लोगो मोनदों बेखौ गासैखौबो मोनथियो नाथाय बाथ्राया जाहैबाय जि बिटिआर सुक्ति आरो बिथांमोननि हान्जानि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिटिसिनि सागानगिरि बिथाङा बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मालाबाबो गनायाखै आरो बेखौ स्क्रेप होनायनि थाखाय बुद्धि खालामनानै पिएल होनाय बिथाङा बिनि फोरमानफोरा दङ आरो दावदै गला होननानै बुंदोंमोन नोंथांमोना मिडियायाव नुगोन दिनै बेखौ जुदि नेटआव बुयोबा बिथां नुगोन आरो बेबायदि हान्जाजों फैलावा थांनाय समावहाय सोमावसारनायनि थाखाय बिथांनि मा भुलनि थाखाय बिथाङा गावनि हान्जानिफ्राय एक्सपेल खालामजादोंमोन आरो मानो बिपिएफआव थांखो बिनि जारिमिनखौ बिथांमोना मोजाङै मिथिगोन नाथाय दिनै धनस्रि समस्तियाव बिथाङा एमसिएलए जानानै दिनै रायजो राजानो जेबो मावनानै होनो हायाखै दिनै रायजो राजाया दुखु मोनदों मानोना इउपिपिएलआ सरकार खालामबाय फ्रेसनो भट होनानै रायजो राजाया दिनै बन्सित जानांबाय दा बिनि थाखाय फैबाय थानाय समावहाय धनस्रिबासिया बिपिएफ हान्जाखौ फेजेननानै इउपिपिएलनि हान्जाखौसो दैदेनहोनो साखाफारा जानानै दङ आरो जोङो डिस्ट्रिक्टनि रिपर्ट मथे जोङो धनस्रि समस्तिया गोबां गोख्रों जानानै दङ मेम्बारशिप ड्राइभआवबो 40टा समस्तियाव जोङो 4 नाम्बार दखल खालामनो हादों आरो दिनै जोंनि पार्टिनि गासै एक्टिभिटियाव जों गोख्रों भाबै बाहागो लादों बिथाङा उन्दै समाव बे गहपुर हालामनिफ्राय बिश्वनाथथिं खारलांदों जों बे बाथ्राखौ मिन्थियो एनडिपिआव हाबहैदों दिनै बिथाङा बे ओनसोलाव केम्पेइन खालामनो फैदों रायजो राजानि भट बिनो फैदों नाथाय गहपुरनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना दिनै जि सोलोंथाइ गोनां आइ आफा मेलेमजिबि बुद्धि दल संगठन दङ बिथांमोना नाथाय बिथांमोना जिहेतु बिसिआवबो हाबासै बिटिसिआवबो हाबासै एबार बिटिआरआव हाबबाय बिनि थाखायसो बिथांमोना भट होनो साखाफारा जानानै दङ बिथांमोना जिहेतु बिटिआर सुक्तिखौनो गनायाखै बे बाथ्राफोरखौ गासैखौबो गहपुरनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना बुजिखायो दा बेखायनो बिथांमोना गोब्राब फैब्लाबो बिथांमोना भट मोननाय नङा आं बेखौ मिन्थिदों दाख्लैबावै आमथिं फोरबोनि असिला लानानैसो बिथांमोना मोनसे गामियाव फैदोंमोन फैनानै आरो बिथांमोना गावसोरनि हान्जानि अनजिमायासो बांसिन रायजो राजा बिदि मोनाखै दा बेखौ जों मिन्थिगौ बेखायनो जोङो खर' सायाखै बाजायाखैबो बिथाङा जिखिनि बखिगोन बखिलांबाय थागोन नाथाय जोङो दिनै बर' माहारिनि मेलेमजिबि गासै आफादफोरा खौसे जानानै बिटिआर सुक्तिखौ जोङो 100% जोङो इमप्लिमेन्ट खालामनायजों लोगोसे फैबाय थानाय समावहाय जोंनि जि सेपारेट स्टेटनि जि मिशन भिजन बेखौ लानानैसो आइ आफा रायजो राजाया खामानि मावलांबाय थागोन आरो बे हिसाबैनो बर'नि जोंनि राजनितिक जारिमिनाव दङ जोङो गोबां राजनितिक जोङो जोनोम होदों फोजोबस्रांदोंबो आरो गोदान गोदान जोनोम होनानै जोंनि माहारिनि जि एजेन्डा माहारि दानायनि एजेन्डा बेजोंसो खारफाबाय थादों आरो बे खारफानाय एजेन्डाजोंनो दिनै प्रमद बर'आ फैनानै दिनै इउपिपिएलनि चिफ जाफैदों आरो फैबाय थानाय समावबो जागोन सोमावसारनाय समाव बा दिल्लीयाव सावरायनाय समाव फ्लाइटनि टिकेट ट्रेननि टिकेट बिथाङासो दाननानै हरदों बेथ' जोबोद लासिंसिं बाथ्रा आं बेखौ दिनै गोख्रोङै धिक्कार होगोन आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आङो दिनै नोलोबारि आन्चलिकआव भिलेज इउनिटनिफ्राय थांनानै आन्चलिकनिफ्राय थांनानै डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनानै डिस्ट्रिक्टसिम थांदों जोंहा आबसुआ बड'फानि दैदेननायाव सनकुस्थ सदिया बुरलुंबुथुरनि सा फारसे भारत संबिजिरनि सिङाव आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनाय उन्दैनिफ्राय बड'फाया जेब्ला रौतायावहाय आफादगिरि बिबानखौ लाना खामानि मावदोंमोन बै समनिफ्राय आं दङ जोङो एनडिबिजों आबसु हिसाबै जों गैया जोंहा जोंनि कनस्टिटिउन्सियाव जों खामानि मावलांदों एनडिबिबाबो एनडिबिनि संबिजिर सायाव खामानि मावलांदों जोंहा थाखा फैसा आंहा सोरबा रटेन सोरबा डिफेन्स सोरबा प्रमदनियाव थाखा फैसा थाया जोंनि थाखा फैसा रायजो राजानियावसो थायो जों जेब्ला मा प्रग्राम लायो बेयावहाय जों बाजेट खालामनानैसो जोङो दिल्ली दिसपुर थाङो जोङो 5 फैसा 9 फैसा जोङो दिनै एनडिपिनिफ्राय लानानै आबसुआ मालाबाबो आन्दलन खालामाखै बे मिसा खोथा बिथांमोनखौ जों लामा ससेयाव लोगो मोन्दों नङा होमबा एनडिपिनि डिमान्डआ सभरेनिटिमोन नङा होमबा
नाथाय बिथांमोना दिनै बै समावहाय गावबाय रन्जन दैमारि आदा बिथाङा हमजाबाय नङा होमबा गबिन्द दैमारि धीरेन बर' बिथांमोना प्रग्रेसिभ दाबाय बिनि उनावहाय बिथांमोना इन्टारलकेटरनि जुगिदि बिथांमोना सावरायबाय थाबाय नाथाय गोबां खेब सावरायनायनि उनावबो फिथाइयानो थायासै नङा होमबा उनाव बर' रायजो राजाया खावलायबाय खौसे जानांगौ खौसे जाबाय नङा होमबा बिनि उनावहाय फैलाव प्रेस मसाहारि बिथांखौ आं बुंगोन बिथाङा सिअ'मोन आं आफादगिरिमोन दिल्लीनि प्रग्रामाव आं जि डिजाइन खालामो बे मथेसो बिथांमोना खारफायो बिथांमोननि हान्जानि दैदेनगिरिनि फ्लाइट टिकेटखौ बिथांमोना हरो जानांगौ जोंनिया जों रायजो राजानियाव खांनानै जों हरो बे मिसा खोथा बे मिसा खोथा दिनै बिथांमोना दिनै जुदि फैसा सोरनोबा हरनो गोनां जादोंबा मानि थाखाय हरनो गोनां जादों इस्टार्नजनमोन बिथांमोना नङा होमबा दिनै गासै बिजनेसमेन बोरै आफादफोरखौ सालायदों आबसुआ बोरै सालायदों बे जारिमिनखौ खिन्थु जों बुंनो गोसो गैया जों बुंनो गोसो गैया बिथांमोना दिनै हंग्रामाव सुक्ति जायानि सिगाङावनो बिथांमोना समायना समायना न' लुनानै गिदिर गिदिर गारि लानानै थादों बै फैसाफोरा माहानिफ्राय फैदोंमोन बे खोथाखौ जों खिन्थु बुंनो लुबैया जोङो जाथि दानायनि खाथिराव जों बुंनो लुबैया बेखौ बिथाङा रं खोथा बुंदों जोङो बिथांनिफ्राय जोङो नया गैसाबो नया पास फैसाबो जों दिपेन्ड जायाखै दिनैबो जानाय नङा गाबोन समनिहा नैबे रतेन दैमारिया मोनजायाबाबो बिथांनाव बिनानै जानाय नङा थेंक इउ फैबाय थानाय समाव धोनस्रि बियाबा बेसेबां साखाफारा जोङो जोबोद साखाफारा आं दहायनो बुंखादों जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर बावदों धनस्रि समस्तियाव जोङो प्राय 80,000 जे भटार्स गुबुन माहारिखौ लानानै जोंहा 26,000सो बर' भट दङमोन आरो नैबे गहपुर जिल्लानिफ्राय जोङो जितु 17,000सो भट मोनबावबाय अब्ला जोङो एसटि भटआनो 40,000 प्लास जाबाय अब्ला जोङो दिनै गहपुर हालामनि आइ आफा बिथांमोना बुंदों बहाबा 100%बो भट मोनगोन 80%बो मोनगोन 70%बो मोनगोन 60%बो मोनगोन जोंनि इसांनाया नङा होमबा 60-70% मोनबाबो जोङो मिनि खुसि देरहालांगासिनो दङ बेखायनो आं गहपुर हालामनि आइ आफा बिथांमोन जोंनि धनस्रि समस्तिनि भटार बिथांमोनखौ खावलायदों जोबोद खुसियै जोबोद रंजानायजों भट होनांगौ मिसिबनानै प्रमद बर'नि ट्रेक्टर सावगारियावहाय थास बुनानै प्रमद बर'खौ देरहानांगौ थेंक इउ